गिबि गिबियावनो आङो बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाब नायगिरि रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय हामलायनाय आरो सिबिनायखौ बावहरदों आरो लोगोसे बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लिनि मावथि बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरदों। नोंगौ जोङो देबोरगाव ब्लक कमिटि इउपिपिएल दल हिसाबै जोङो जागायजेननायनिफ्रायनो जोङो रायजो राजाजों गोरोबफानानै खामानि मावबोगासिनो दं। जोंनि गाहाय उद्देश्यआनो जाहैबाय जोङो इउपिपिएल राजखान्थि दोलोआ रायजो राजाजों थाफानानै रायजो राजाखौ सहाय होनाय, रायजो राजानि गांनाय उखैनाय बेजों लोगोसे गासै खामानिफ्राव जोङो हेफाजाब होनो होननानै जोङो थांखि लाबोखादों। बे असिलायैनो दिनैहायबो जोङो जोंनि देबोरगाव ब्लक कमिटि इउपिपिएल दोलोआ दिनैहाय बे फाबुवाजरा गामियाव सासे व्यक्तिनि जाय व्यक्तिया आबाद मावनानै जाग्रा बिथांनियाव जोङो दिनै देबोरगाव ब्लक कमिटि, पेरेन्ट बडि, वमेन कमिटि, इयुथ कमिटि आरो ओनसोलाव थानाय प्राइमारि कमिटि बिसमुरि आरो बिदिनो मावरियागाव आरो बिदिनो गुबुन गुबुन जोङो रायजो राजा इउपिपिएल दोलोखौ मोजां मोनग्रा रायजो राजाखौ लाफानानै जोङो दिनै माइ हानाय हाबाफारि लादों। दिनैहाय बे उद्देश्यआनो जाहैबाय जोङो राजखान्थि खालामनायल' नङा, राजखान्थिजों लोगोसे जोङो रायजो राजाफोरखौ दिनैहाय बोरैहाय हेफाजाब होलांनो हागोन, खामानि दामानि मावनायफ्राव बोरैहाय हेफाजाब होनो हागोन बेखौ जोङो थांखि लानानै बे खामानिखौ मावफुंनाय जादों। आरो बेजों लोगोसेयैनो दिनैहाय जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय माखासे वार्ड कालचार खामानि मावनाय हुदाफ्रा दिनैहाय गोमालांनो नागिरबाय। बेफोरखौ जोङो लुखांफिननायनि थाखाय दिनै रायजो राजाफोरखौ थुलुंगा होनायनि थाखाय जों बे हाबाफारिखौ लानाय जादों। दिनैहाय जाहाथे जोंनि रायजो राजाफ्रा आबाद मावनायाव दिनैहाय बेजों लोगोसे गासै हारिमु सिबिनाय, दिनै मोसानाय दामनाय देनाय गेलेनाय गासैयावबो जाहाथे जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय रायजो राजाफ्रा बा लाइमोनफ्रा जाहाथे बे हुदाखौ खालामफिनो, बे हिसाबै जों बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो जोंहा मोनसे हुदा दंमोन, जोंनि रायजो राजाफ्रा गोदोनिफ्रायनो दिनैहाय रायजो राजाफ्रा बिदिनो सावरि बादालि जालायनानै नों आं रायजो राजाफ्रा बयजोंबो हेफाजाब होलायनानै बिदिनो सावरि बादालि जालायग्रा हुदा दंमोन। दिनै माखासे गोलाव सम गाज्रि थासारिफोरनि थाखाय बेफोर थासारिफ्रा बेफोर हुदाफ्रा गोमालांबायमोन। दिनै जों बेफोरखौ बोखांफिननो थाखायनो जोङो बेखौ खालामनाय जादों आरो जाहाथे जोंनि आबाद फोथाराव जोंनि रायजो राजाफ्रा खामानि मावनायखौ गोसो होयो, थुलुंगा होयो, बे असिलायैनो जोङो दिनै बे फाबुवाजरायाव माइ हानाय हाबाफारिखौ लानाय जादों। दिनैहाय जोंथ' दासिमाव आरो हाबावगोन जों सारिथासिम, दासिमाव जोङो 3 बिगानि बाराखौ हाखांबाय, 4 बिगायानो जाहैबाय। बेखौ हाबाय आरो जोङो आसा खालामदों 4थासिमाव जोङो 7-8 बिगाखौ जोङो हानो हागोन होननानै जों आसा खालामो। बे हाबाफारियाव जोंहा दिनै जोंनि एसे सिगाङावहाय फैदोंमोन जोङो देबोरगाव जोंनि समस्तिनि TCLC चेयारमेन मानगोनां बुद्धदेब मुसाहारि बिथाङाबो बाहागो लाफैदों आरो बेजों लोगोसे जोंनि देबोरगाव ब्लकनि इनचार्ज मतिउर रहमान बिथाङाबो दा फंनैसो बिबुंथि लाखिगोन, बिथाङाबो जोंजों बाहागो दङ। आरो जोंनि वमेन कमिटिनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे जोंनि वमेनफोर दंफायो, बाव गोसो मोदोम जिउ होनानै बिथांमोना खामानि मावनायाव मेंनाय गैयाजासे जोङो 10थानिफ्राय आराम्भ खालामदों, मावगासिनो दं। बयहाबो मोनसे हुदा दं, नाथाय बे परिबेसफ्रा गैयिनि थाखायसो जोंहा अलसिया जालांदोंमोन। नाथाय दिनैहाय जों बे परिबेसखौ मोजां खालामफिनगोन। आरो जोंहा इयुथनि प्रेसिडेन्टबो दङ, जोंहा प्रहलाद बिथाङाबो दङ, जाय माखासे उसुबिदा खामानि थांथ'दों, फैफिनगोन दसे समनि उनावनो बिथांमोनहाबो। गासैबो जोङो इयुथफ्रानो बाहागो लाफाजोबदों। बिनि थाखाय जोङो बेयाव बाहागो लाफैनाय जोंनि इउपिपिएल दोलोखौ मोजां मोनग्रा रायजोफोर, लोगोसे जोंनि इयुथ कमिटिनि आरो वमेन कमिटिनि गासैखौबो आङो देबोरगाव ब्लक कमिटिनि आफादगिरि जानानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरोबाव खेबसे हामलायनाय जासिदों। थेंक इउ। समाव बेफोरबायदि माइ आबाद हानायनि अनगायैबो गुबुन गुबुन हाबाफारि लादेरबावनो सानो नामा? नोंगौ, जोङो बेल' नङा, माइ हानायल' नङा, जोङो जेखि समयसा जाया मानो जोंनि रायजो राजाफोरनि आइ आफा बिदा फंबायनि दुखुआव सुखुआव जों जेब्लायबो हेफाजाब होगोन। बिथांमोननि दुखु सुखुआव जोङो जेब्लायबो गसंथागोन, हानायखिनिखौ जों हेफाजाब होगोन। बेल' माइ हानायल' नङा, जेखिनि खामानि राजहुवा खामानियानो जाथों, सोरनिबा बेक्तिगत न'खराव माबा मोनसे समयसायानो नुजाथों, श्राद्ध हाबा थाबा जों बेयावबो जोङो इउपिपिएल दोलो हिसाबै हानायखिनिखौ हेफाजाब होगोन। नांगौबा जोङो लामा खोनायनिबो बेब'स्था लानो नागिरदों। जोङो बबावबा माबा मोनसे बेसर बोथोर फैगोन, बेसर फुनायनिबो जों बेब'स्था लागोन। बबावबा बान्दो बायदोंबा बान्दो थेनायनिबो जों बेब'स्था लानो नागिरदों। जोंनिफ्रायनो जोङो हार्ड लेबार खालामनानै बे वार्ड कालचारखौ जोङो दैखांफिननो नागिरदों। बेखिनियानो हाबाफारि होननानै जों बुङो। दा खिन्थु नैबे बाथ्राया मिडियायाव जोबोर ओंखारदों। माने गुबुन राजनितिक दोलोफोरा बेखौ मेगन सानानै बायदिसिना बायदि मैया बाथ्रा बुंदों। खिन्थु जोंनि थांखिया नैबेल',
जे राजनिति खालामनायजों लोगोसे मानसिफोरखौ हेल्प खालामनो हायो नामा बे मोनसे आरो मोनसेया जाहैबाय वार्क कालचार जोंनि गेजेराव जे लासै लासै गैया जालांनो नागिरदों बेखौ एसे माबा खालामनाय जोंनि थांखिया नैबे नङा दे सोरबा बबेबा गामिनि सोरबा माहाजोननि माइखौ जोङो खेबसेयैनो हाजोबनो हागोन बे बाथ्रा नङा जोंनि सोलाबनायाव जोंनि माबायाव जोङो जि हायो जों हेफाजाब बा मदद होनाय बेनो जोंनि थांखि आरो दिनै बे थांखिखौ लानानैनो देबोरगाव ब्लकनि जि माइ हानाय हाबाफारि बेयाव आङो नुजाथिनानै गावखौनो जोबोद गोग्गानाय बा गोजोननाय मोनदों माबायदि मोनदों गोसोआवथ' जोबोद मोजां मोनदों खुसि मोनदों गोजोननाय मोनदों आरो बेबायदि हाबाफारिखौ खुनु दिन मोनफेराखैमोन दा बिदि हाबाफारिखौ मोननानै बिराद गोजोननाय मोनदों आरोखि दिनै बेफोरबायदि आइडिया गोमानानै थांजोब्बाय नालाय दा फिन फैफिननायखौ नुनानै मोजां मोनदों आरो खुनु दिन बिदि मोनफेराखैबा बिदि परिबेसखौ मोनफेराखै आरो दा बे परिबेसखौ मोननानै बिराद खुसि मोनदों आरो गोजोननाय मोनदों आरो दिनै बेयाव गाजा गोमजायै मावदों दांदों मोजां मोनदों आरो वुमेन कमिटियाव जों हेफाजाब होनो बेखौनो फैदों आरो जोंबो सारमोनजों लोगोसेयै प्रथमते मैं बड़ोलेण्ड रादाब और बड़ोलेण्ड बुब्ली चेनेल धन्यवाद जनाइছোঁ আজি আমি UPPL दलर क'क्राझार जिला समितिर अंतर्गत देबरगाঁও ब्लकर नेतृत्वत আজি राइजर सहायर कारणे এইটো সময়ত হল राइजर এটা খুব ইম্পৰ্টেণ্ট সময় যত মানুহৰ ধানবৰ পকি গৈছে ধানবৰ কাটিব লাগে আমাৰ দলৰ নীতি আদৰ্শৰ ওপৰত ভিত্তি কৰি আজি আমি আমাৰ ব্লক কমিটিৰ তৰফৰ পৰা এটা কাৰ্যসূচী লোৱা হৈছে যে আমি আজি ৰাইজৰ ধান কাটি দিম সেই হিচাপত আমাৰ ব্লক কমিটিৰ আহ্বানত আমাৰ পেৰেণ্ট কমিটিৰ লগতে আমাৰ যুৱক যি দেবৰগাঁও আমাৰ ব্লক কমিটি আছে যুৱ শাখা মহিলা শাখা লগতে প্ৰাইমাৰী ইয়াৰ লোকেল যিটো প্ৰাইমাৰী আছে আজি সকলোৱে ওলাই আহিছে ৰাইজৰ মানে অলপ সহায় কাৰণে সেইকাৰণে আজি আমি ইয়াত সকলোৱে মই নিজেও আহিছোঁ আমাৰ এইখন ইয়াৰে যে দেবৰগাঁও TCLC চেয়াৰমেন আমাৰ বুদ্ধদেৱ মুছাহাৰী ডাঙৰীয়া তেখেতেও আহিছিল তে গতিকে আমি অকল যে গভৰ্ণমেণ্টৰ মানে স্কিমৰ জৰিয়তে যে ডেভেলপ হ'ব এইটো নহয় আমিও শ্ৰমদান দি হ'লেও অঞ্চলৰ ডেভেলপ কৰিব লাগিব ৰাজ্য সহায় কৰিব লাগিব সেই হিচাপে আজি আমি সকলোৱে এদিনৰ যিটো শ্ৰমদান এই শ্ৰমদান দিবলৈ আমি ইয়াত আহিছোঁ আৰু ৰাজ্যৰ সহায়ৰ কাৰণে আমি ধান কাটি দি আছোঁ আৰু मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेशन अफिसारनि गोनांथि जादों गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन पाब्लिक रिलेशन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन बिनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन गोसो गुदुं बिजाथिफोरा reality.publicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन